Permitted. Three people take over. Kalau je NDC ini support nama ni ya belo, bawa hewan semua bisi ni belo kini teh isya orang makai. Sungtini khorok nui jadi borong gunangku haste pani jongjak khorok ni sung. Sungtini aro support naharka samai tangka council chairman tini borong gunang chairman ni thani. Sungtini nominated khorok nui MD Singhoi. Sini to kuno seat sikri. 28টা প্লাস 2টা যে 2টা তংমানি সমস্ত ত্রিপুরাও থাঙ্গই जों সামুং খাইনানি বাগै जों তিনি বখা ফান সতনজাক जुन जे गभर्नर जुन र सिलेक्शन खाइरो हरमानी समस्त त्रिपुरानि एडीसी ते तंमानी एडीसी नि बिसिंग एडीसी नि बरो ग्रक नि बागै सामुं तांनान बै जुन जे दायित्वरि मानी खाखरा खाइनो जों तिनि गसबै नाहारै समाय तांगै जों याप्रि तिनि नि सिनि जों बाननानि चेंखा ताउन बागै हिंगाय और जों खरक बै जे नॉमिनेटेड जे एमडी सिंगमानी जिनि जतन ने सामुं गोबांकु तानि बागै हिंगे जों कुन पार्टिकुलर कायसा सीट कनफाइनिं तंगया जों 28टा जागानो थांगै समस्त 587टा विलेज कमिटी एडीसी नि ओ जागा थांगैनो सामुं तांनानि बागै जुन जे बारजारि मानी ओ बारजन जों दिनै यासागैना हाका आवन बागैनो जों दिनै चिमिक फान सतनजाक खा सतनजाक याप्रि जों दिनै चिमिना दिखा थांनाय सालो जे त्रिपुरा माथाव नों हाबमानि या बelo तिनि बो पार्टी नि नों तिनि आरो काउन्सिल सपोर्ट नाहारजाक जों दिनै जेटा सपोर्ट नाहामानि दाबो गभर्नर तो जतो बरमनि गभर्नर तो कांग्रेस बीजेपी सीपीएम मथा हिने करे गभर्नर न किंतु जों अरवो जों कसाराव खलाय जुना अरो सीट अलॉटमेंट खलायजाक हायफानो जों त्रिपुरा राज्यनि एडीसी नि जिनि बरक रक जे लाहाना दितंमानि बरक जे सानमानि बरक जे नायमानि आबुनि सिमि जिनि याप्रि जों क्लब उसलुक लाक टाउन बागे हिंकाय जिनि बरक रक एडीसी बिसिंग तामो खमाय तंखा तामो खसोय तंखा बंगि तामो मानजुजाक या उंगै तंखा बरक बो तामो मानना तमनि तामो माया उंगै तंखा आबुनि बागैनो जों अ सामुं तांना बागै जों आगकजाक हिंकाय हायफानो ताबुक त्रिपुरा राज्यआव एडीसी तुयै जे सानलायमानि त्रिपुरा लैंड फान्ड हिंदी ग्राता त्रिपुरा लैंड फान्ड हिंदी आबो मा खांकाय जों अर नॉमिनेटेड एमडीसी खरक नै जिनि आं बाय जिनि सिपसे अर नॉमिनेटेड एमडीसी खरक नै जिनि आं बाय जिनि सिपसेन काइपें जिनि ताम साया उनन तंबा आबो जतनि आबो सीपीएम कांग्रेस बीजेपी नि इशुया आबो समस्त एडीसी बिसिंगै जिनि बरकदक कथां तन्नान हेंगाय आबो भारत सरकार बो आबो नायखलो भारत सरकार नि बिसिंति संविधान नि बिसिंति जे साजाकमानि आबो कथां तंगो अलायबुमा कथां तंगो अलायबु माने मारे रुगैनो जे साननाय सानो अ सानमानि जागावो आबो काहामदे हाया हिने वान सुननान जराया आबो काहाम न हामियाकुस गरै संविधान नि बो सामुं बो मानय बो लायबुमा रिगजाक हामिया तंबा आबोनि बागैनो आंखाय हिनो जे सानमानि आबो जों जेटा कुनै अर नॉमिनेटेड एमडीसी जों टाउन बाय उकुलो कुसुलनानबा आबो हिना खासम बुसानि सालो
bo mo thani ni ning samung tangnai wan sung bahai ni फाइनाल सालो तो जोंनि त्रिपुरासारंनि बागै आरो जे तंनाय हिंदू मुसलमान नैनि त्रिपुरासायाबो दङ एडिसिओ 587 ता विलेज कमिटिनि विलेज बिसिंगो जोंनि जे बरक दङ बरकनो सरकारनि सुजुग सुबिदा नगो थां तुनै रिनाय बागै जोंनि जत नुले जों खाब्रङै जों सामुं दांनानै नांगौ जों सामुं दांनाय हामबाय